kaitor bonono subana buino hamjak ma tongkhe kaitor bonono hamjak na buino khairok ma tongkhe kaitor bonono khairok na buino Jisu sawhai hanai hamyani ago sunai ro kai to ni hawa boro habanta mangala Jisu sawhai hanai hamyani ago sunai ro kai to ni hawa boro habanta mangala borok ni man thai kurui kha borok ni saka borok ne man thai kurui kha borok ni sakat bokurui kha buino subama tongkhe kaitor bonono subana buino hamjak ma tongkhe kaitor bonono hamjak na buino khairok ma tongkhe kaitor bonono khairok na buino rma tongkhe kaitor bonono Jisu sawhai hanai kaham ni ago sunai ro kai to ni hawa boro ni banta tongo Jisu sawhai hanai kaham ni ago sunai ro kai to ni hawa boro ni banta tongo borok ni tong thai tongo borok ni sakat botongo borok ni tong thai tongo sar nor ko tang khonya phale me no jaga
बेलायनो हामबाय ताई खाक बेलायखो खामजाक नि बिसिं पानो जों तिनि हामबाय मारो तानि बागै जों नुखा रनर नुगै मानखानाय सिनि एकसे गलाव न बिक्रम मलसम एडिसि विलेज नि आन्दारो बिक्रम मलसम गामियाव न सीतामन्त मलसम नि नुखुं गायसा थांनाय 2 दिन आगे 1 दिन आगे थांनाय शनिबार दिनाव शनिबारनि हराव आसुमसा तामखाजानि हर नाङैनो खामै बिनि नखुंनि दंजामानि अ नखुंनि खामानि बिसिङाव बंनि नखुंनि जत मानै बंनि रिजुम रक बिनि बंनि जाजानाय नांजानाय इभेन किसे मिसे रां आजिवै नक रक लांनानै रां खाथि दानजामोन आवरो रां रक बो खामै थांजाबाय जा हांखो बरनि दाबो एकदम तामसानाय कुनु तंगानि जानानि कुनु बेबस्था करै हायनि बागै जों दिनै बरनो जे मानतै जों बरनो माने खोनै संजानाय सुखजानाय जाजानाय ताई रिजुम रक किसे मिसे जों फाइनान बागै फाइलाय जाखा आनि लगि दङ सिनि वाइटेपनि सिनि इसाक देब बर्मा सिनि जंकु अबायके सिनि तेको एकजन सिनि सिख्लावारि रक दङ ताई आं कयनाय जों दिनै जे मानसा बरनो चुबाखा जों बुसकानि साल बरनो जों नग रक तांगिरलायनाय जे मानसा जों बरनो चुबानाय तान बेको माहाय बिर मानजारावो जों तिप्रा सारक अमाहायखनो जों आगिनि सिमि जों कायसे ताय कायसे जों चुबालाय माने आ कालचार आ ट्रेडिशन तावबो जों जे मानसा आबनो जों रिक्सावैनो जों सिनि बरकनो बियाल बिरमान क्लाइजाक दंनो जों चुबालायनायनि बागै बिसेस क्लाय जों तिप्रा मथानि जारा बुबाग्रानि सेंग्राक रक जों सब समय तियार दङ ताई आं कयनाय जतानियाव भिडिअ नो नायतंनाय रकनो नरकबो मानखाखै चुबा फायदि बेलायखै अबस्था हामिया बिनि चरायबो खरक तामनि जों खोनाव परि दंबयो ओमफ्राय बरनो जे मानसाक बरनो चुबा फायनायनि बागै जे मानसाक जे तैफानो माने केबो हयतो रां पैसा बै चुबाय मनो केबो मानि खनि बै चुबाय मनो आमा हेरको नर चुबा नामबो जोंखै आं नरथानि कय मंनारक जाव हामबाय हामबाय सार